1430 খ্রিস্টাব্দ চিনি মাথায় কত বাবা করিয়া 25 সাল চিনি 14 এপ্রিল চিনি বাবা করে জানা मंगलबार चिनी हारि बैसु बुधबार चिनी बैसु चिनी विशेष कई कोरोना बेरा निमनि फुले सेमर जों जाय जाय जत पुनाथि दङ चिनी बाबगरे पूजाफोर जों नाहमालिया ताकलाय किन्तु चिनी बाबगरे पूजा आइगे आइगे चलेनाय आइगे जे इंनाय परिक्रमा खायजानाय विशेष कई माय नरायो जों ताकलाय मथायखौ बाबगरे तलां बेरायलायनाय आर मेला बोंनाय जाय जायखे ना आगे हायखे नो अमहाय हानि मंगलो चिनि हा होदानि बिसारनो साखलाय मनि अमहाय पूजांनाय बोलिंनाय परिक्रमांनाय मताय बेरेरो जानाय अमाय ठीक कमना तबे अरन विशेष काबि ताबो जतन सिउ ताबो हास्तेव कोरोना बियारा जदिउ चिना सपया पन फाइ दंगो गनो ठीक ठीक बाबा रखा खायनो जे जों जतन मास पूजा मानना यावो कोरोना बियारा सलमया जा मो हेनतेसे व्यवहार माखायनाय आर डिस्टेंस जों डिस्टेंस माखायनाय ठीक माखायनाय अमहाय हानिबां जत मयानि बाजायसो नां साइरावका माइनि मानो मथनो एलाउन्स खायरो बोलनो एलाउन्स खायरनाय जत नाबले सिबायनाय देवाना जानाय बावग्रो तबे ताकलाय विशेष खायै सेमानि अमनो नाहावैनो ताकलाय चिनि मताय बेराय जानाय न खुंखै बां थांहा हानिबां बिसा दर दर मांलायनाय अरण्य जत हा हदानि बिसाराव जे कोनो मयालिजों जे कोनो हदानि बिसाराव जतन कोनो चिनि बावगरानि बेरायमोन बान्दार जतन जाय जेके सुखसु मारलाय जाना अमहाय हानिबां हदानि बिसारावनो जतन तीन रखा खायै चिनि पूजाना जायके चालाय दिखाय बाङै हदानि पक्षथिके साख्लाय जाना आर पूजा ताकलाय जतन खाना जाखौ जत खानायाबानो जों ताकलाय जों सममनका 5टा अनुष्ठान बताइबा चारनाय आरो दायति दायतिके जतन खायनो माने चेष्टा खायदे आर चिनि पु एवं मिसिन रिसिभ मंगलबार पॉइंट 10टा থেকে रिसिभ रजानाय मंगलबार पॉइंट 10टा থেকে मिसिन बलि एवं पुंबलिनि रिसिभ रजानाय जतन दायति दायतिके जोगाजोग खायदे सारे सन्ध्या 8टा जराव ओंखायनो जों पूरा रिपोर्ट माइ पेनाय जा कयटा बलिंनाय एवं मिसिन कयटा बलिंनाय अमाय रिपोर्ट माने जा हानिबां जत दिनै पुनाथिराव जाय आसार जागोन आं हदानि साख्लाय जागा महाय 10टा पॉइंट 10टा मंगलबार पॉइंट 10टा के बलिनि फिरो जानाय जतन दायति दायतिका पाइ रिसिभ नागै चिनि पूजाना जाय जायके जाय पिसाबने जत साक्षर बायजानि अमायके हदानि कबनि